खैमोन बर' साहित्य सभाखौ बिथांमोना गावसिनि आफाखियाव दोनदोंमोन नाजादोंमोन दैदेनगिरिफोरखौ बुरखायनो नाजादोंमोन किन्तु बर' साहित्य सभानि जौगानायनि थाखाय मावनो थाखाय बिथांमोना बोसोराव 5 लाख थाखाल' खुनु रोखोम होयोमोन किन्तु जों मिथिगौ बिपिएफनि दैदेनगिरिफोरा खेबसे जौ लोंनायाव 5 लाख गाहाम फैसाखौ खेबसेनो गारोमोन। थुनलाइ आरो खेला दुलाया मा बुस्थु बेखौ बिपिएफआ जेबो मिथिया। 17 बोसोराव थुनलाइ आफाद आरो गेलेनाय आयदाखौ बिपिएफआ गाफ्लेनानै दोनबोदों। जौ लोंनायाव बिपिएफआ खनसेयावनो 5 लाख रां गारो। दिनै 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल लाइमोन आफादनि बानजायनायाव 10था प्राइमारिखौ लाना खेबलुर बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारियाव बे बाथ्राखौ बुङो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुराव 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल लाइमोन गांखं आफादनि बानजायनायाव 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय 10था प्राइमारिखौ लाना साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खेबलुर बादायलायनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया दिनैनि गेलेनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होलाङो आरो बे हाबाफारियाव 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि गासै दैदेनगिरिफोरजों लोगोसे प्राइमारिफोरनि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। दिनै जोंनि 14 नं 14 नं चिरांदुवार कनस्टिटुयेन्सिनि ब्लकनि बानजायनायाव इयुथ दोलोआ भलिबल बादायलायनाय होदों इन्टार प्राइमारि। बेनि थांखिया जादों जोंनि गेजेराव समाज सिबिनोबा फिजिकेलि फिट थायोबासो स्पिरिचुवेलि मेन्टेलि फिट जानो हायो अब्लासो जों जौगानो हायो। बे थांखिजोंनो जोंनि हाबाफारि। सार माखासे मानसिफ्रा बुंसोदों इउपिपिएल सरकारा गेलेनाय आयदा थुनलाइयारि आयदा माखासे फेस्टिभेल खुंनायावनो समखौ बारहोहोबाय। दुखु मोनदों माखासेया। मोनसे समावथ' जौनि मेला जुवानि मेला आरो बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्टनि मेला बुंनो थाङोब्ला माने बिपिएफ सरकारनि दिनाव जायखौ जोङो आनकनस्टिटिउसनेल वार्ड बाहायनो गोनां जायो बेफोरबायदि मेला खुंबोबाय थाखादों। बेखौ दा बिथांमोना मोनैनि थाखायनो बिथांमोननि खर'आ दिनै गरम जानानै समाज बोखांनायनि थाखाय थुनलाइया गैयाब्ला बर' हारिया बा मोनसे हारिया थांनानै थानो हाया। थुनलाइया जादों हारिनि थांना थानायनि सिन। थुनलाइखौ बिथांमोना मालाबाबो हेफाजाब होआखैमोन। बर' साहित्य सभाखौ बिथांमोना गावसिनि आफाखियाव दोनदोंमोन नाजादोंमोन दैदेनगिरिफोरखौ बुरखायनो नाजादोंमोन किन्तु बर' साहित्य सभानि जौगानायनि थाखाय मावनो थाखाय बिथांमोना बोसोराव 5 लाख थाखाल' खुनु रोखोम होयोमोन। किन्तु जों मिथिगौ बिपिएफनि दैदेनगिरिफोरा खेबसे जौ लोंनायाव 5 लाख गाहाम फैसाखौ खेबसेनो गारोमोन। गतिके बिसोरनाव दुखु मोननाय दाहा मोननाया थाखागोन। गावसोरनि जा माने समाज सोबख'नाय समाज गादबनाय समाजखौ फोजोबस्रांनायनि जा नेचार बे नेचारखौ दिनै जोंनि सरकारनि दिनाव दिन्थिनो हायाखिसै। बेखायनो बिथांमोना दिनै बाथा बायदि खर' गैयै सासे मानसिखौ बिपिएफआ बाहायनानै जौ जुवा ड्राग्स होगासिनो दङ। गतिके बेवहायनो हमनो हायो बिपिएफआ बेसेबां समाज सिबिग्रा आरो बाथाया दिनै बेसेबां अस्त्र हिसाबै बाहायजादों। खुलुमबाय गिबियाव मानगोनां मिडिया नोंथांमोनखौ जोंनि हांख्रायनाय बायदि नुजाफैनायनि थाखाय बरायना लाबाय। लोगोसे मिडिया नायगिरि बिथांमोननिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय। नंगौ जोङो दिनै सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएलनि बिथोन बायदियै जोङो दिनै जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल इयुथआ साननैनि हाबाफारि लानानै जोङो भलिबल कम्पिटिसन जोङो खुंनो लादों दिनै आरो गाबोन। जोङो इन्टार प्राइमारिखौनो लानाय जादों। दा बेवहाय जोङो मोन 12था टिमखौ लानानै जों दिनै साननैनि हाबाफारि भलिबल कम्पिटिसन लानाय जादों। दा बेवहाय जोङो आसा खालामो जोंनि बे ओनसोलनि जाखांफुनाय जे गेलेगिरि बिथांमोना बेबायदिनो गेलेनानै जाहाथे गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै स्टेट लेभेल नेसनेल लेभेल बे बिथिंसिम जाहाथे थांनो हायो गावनि गेलेनायखौ लानानै। आरो बेजों लोगोसे आं खावलायनो लुबैदों जोंनि साफ्रोमबो इयुथ्सफ्रा गेलेनायजों लोगोसे गावनि सोलोंथाइखौ लाफानानै जाहाथे गावनि गोग्गो देहाखौ लानानै गावखौ मोजां मोनसे गायसननानै लानो हायो। आरो बेखौनो खावलायगोन आङो जोंनि लाइमोनफोरखौ
जोंनि नुनो मोनदों जोङो जोंनि लाइमोनफ्रा नैबे थासारियाव जोंनि लाइमोनफ्रा गोबां जौ जुवा आरो निसा जुक्त' बाहायनानै गावनि देहाखौ गोबां खहा खालामनाय जों बेखौ नुनो मोनदों। जाहाथे बिथांमोनखौ आं खावलायगोन जाय बिथांमोना दिनैनि थासारियाव निसाजों गंफबनानै दं बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे बै निसा बाहायनायखौ दोनथ'नानैब्लाबो गावनि देहा आरो गावनि सोलेरखौ जाहाथे मोजाङै लाखिनानै थांनानै थानो हायो आं बेखौनो खावलायहरबाय। जों बान्था हिसाबै जोङो देरहानायनो 15,000जों लोगोसे ट्रफि आरो जेननायनो जोङो 10,000जों लोगोसे ट्रफि गंसे हरफानाय जागोन आरो बेस्ट प्लेयार जों गंसे दं आरो बेस्ट प्लेयारनो जोङो 2,000 जोङो होनाय जादों।